सान्दुं गोसाथार बिरादनो आसामाव भट होनाय आरो बिटिआरआव भट होनाय बिनि गेजेराव माबायदि फारागा बुंग्राया दे माबायदि मोनदों मोजां मोनदों जों बर' हारिनि फार्स्ट टाइम बिटिआर हाबायाव भट होनो मोननानै गोजोननाय मोनदों दाउदै मोनजादोंना मोनजायाखै मोनजाथ'वाखै साहा बिस्कुट बेनिफ्राय सिगांनि बेबायदि भट होनाय समाव गारि हरामोन दा गारि मोनदोंना मोनाखै देग्लाय गारि हरदोंना मोनफेराखैमोन दै खोनाफेराखैमोन गारि मोननाय देग्लाय गारि मोनदों थाबायना फैनो गदोंना सान्दुं गोसा आबैना गोदो जायगाया माहामोन जाहापुरि रङियानि दा बिश्वनाथ सारिआलियाव फैबाय आरोना बेसे गोबाव जाखो बिश्वनाथ सारिआलियाव बहुत बोसोर जाबायना होगासिनो बेयावनो दा इनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय मा मोनगासिनो दं जेबो मोनाखैना बृद्ध पेन्सन मोनदोंना मोनाखै मोनाखै ओमफ्राय अरुणोदयलाय अरुणोदय गैया मोनाखै दा भट होनो फैदोंना आखाया भट थुबायना थुबाय दा बिटिआरआव भट होबाय नालाय बिटिआर सरकारनिफ्राय मोनसिगोन दे प्रमद बर' सरकारनिफ्राय मोनगोन आबैनि नामा बासन्ति सरगियारि दे मोनखासिगोन एबार आनियालाय मा मोनखो आसाम सरकारनिफ्रायलाय मोनबाय मोनसिगोन दिनै बिटिआरआव भट होनानै माबायदि मोनदों थाबायनानै फैदोंना सोरबा लाबोदों थाबायनानै फैदोंना सोरबा लाबोदों थम थमाव फैदों बेसे गोजान गामियालाय गामिया मा गामि गामिया खाग्राबारि भट सेन्टारा जयपुर गोजान जाथारो 15 किल'मिटार होखांबाय भट होबाय